बेखौ खबर लानो फैदोंमोन अखाया बांद्राय हानायनि थाखाय आनएक्सपेक्टेड माखासे ओनसोलफोरथिं दैया माने जेरै हायो एरै फैलानानै गामियाव लोमसावफैदों आरो बे मोनसे नेचारेल जि केलामिटि मिथिंगायारि जि खैफोद बे खैफोदनि समाव जों बयबो सांग्रां आरो जोङो माने खोब जोथोनै गावबा गावनि जि धोन सम्पति आरो जिउखौ रैखा खालामनायनि बेबस्थाखौ जों लाखिनांगोन दा बेयाव फैनानै नुबाय जे बिथांमोना सानजौफुनि आदारखौ मोनजायाखै एसडिसि आरो डिसिनि इनफर्म खालामनाय जाबाय किन्तु नांगौ बायदि दासिमबो बेयाव सफैयाखै आरो उदालगुरि जिल्ला एबसु टंला आन्चलिक लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बेयाव एसे दा मोनाबिलिनि जानायनि थाखाय एसे बेबस्था खालामनायनि जोङो राहा लादों दहाय फुङावबो उदालगुरिनि डायमन्ड स्कुलाव आरो रिंगु दामसा भबन शंकर मिशन आरो बालिपारा मोनब्रै जायगायाव फुंनि ब्रेकफास्टनि बेबस्था खालामनाय जादों सरकारनिफ्राय जेसेबां हायो खालामदों किन्तु नांगौ बायदि माने बिथांमोना स्पिडि मेनाराव खालामनो हाजोबाखै गोबां स्ल' गोबां रिपर्ट माबा माबि लानायनि उनावसो जानाय लोंनायनि बा दै आरो बायदिसिना सेनिटेसननि बेबस्थाया सहैयो दा बेखायनो रायजोनि मदद लानानै एबसुनिफ्राय अल अभार आसाम जेराव जेरै नांगौ बे बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो बेखायनो आं साखाथियाव दङमोन बेखायनो बेयाव खबर लाफैबाय आरो बोथोरा रानोब्ला बिथांमोना थांफिननो हागोन किन्तु बिथांमोननि न'आव दाबो हाब्रुसे माने आन्थु मोनसे हाब्रु दङ मिजिं थिदों जे आनान गसाया थाबनो बोथोरनि जि थासारि बेखौ उद्धार खालामनायाव जोंखौ मदद हरगोन आरो बोथोरा गोरान जायोब्ला बे जेंनाया एसे जोबगोन किन्तु गोबां लामा बायबाय गोबां माने माथावरि बायबाय बिनि रिपेयारिंनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारा स्पेसियेल पेकेज बिटिआरआव जुदि हरोब्लासो बेखौ माने थाबनो फाहामनो हागोन नङाब्ला नैबे मास मोननै मोनथामाव जे दै फैगोन दाथ' आरम्भनिसो आरो बे दंबावो जुननि लास्ट पार्ट जुलाइ आगस्ट आप टु सेप्टेम्बरसिम भाद्र माससिम बे थायो दा बेखायनो बेखौ एसे काउन्सिल आरो आसाम सरकार बयबो लोगो नांनानै रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनाय आरो रायजो राजाया मोगा मोगि जानांनाय गासै थासारिनिफ्राय बारग'नायनि बेबस्था खालामनांगोन गोजोन्थों जि थांनाय सप्तानिफ्रायनो नेरा नेपा जि अखा बे अखानि जाहोनाव दिनै गोबां आसामाव गोबां जायगायाव दैबाना जादों दा बेबायदिनो उदालगुरियावबो गोबां जायगायाव गोबां बेबायदि खहा जादों गोबां मानसिफ्रा दैबानानि जाहोनाव दिनै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों मैयाबो जोङो उदालगुरिनि बिखायाव जि नलबारि बे नलबारियाव गलन्दि दैसाया उसिफावनानै गोबां न'खरफोरखौ फ्राय 700सो न'खर रिलिफआव थानो गोनां जादों आरो दिनैबो कलसि जि दैमानि जि उग्र मुर्ति बा जि उसिफावनाय बेयाव गोबां नैबे टंला ओनसोलनि सिनिपारा गामि आरो नैबे फुख्रिपारा गामिया थाल्लायैनो लोमजोबदों सिनिपारायाव फ्राय 250सो न'खर आरो नैबे फुख्रिपारायावबो फ्राय 300 न'खरसो दैजों माबानानै दङ फासिनानै दङ दासिमबो बिथांमोनखौ जों उद्धार खालामजोबनो हायाखै फुख्रिपारायाव दासिमबो गोबां मानसिया फासिनानै दङ दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोनो थाखाय बा उद्धार खालामनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बेबायदिनो जों गोबां फरायसालिफ्राव बिथांमोनखौ लांनानै रिलिफआव दोनहैनायनि जि माखासे राहाखौ जों खालामबाय हादों दा बेयाव मोनसे खोथाखौ आङो बुंनो लुबैदों दिनै जिबायदि थासारि जादों बे थासारियाव जाहाथे जोङो जायफ्रानोखि दिनै नैबे थासारियाव गाज्रि मोनसे परिबेसाव थानो गोनां जादों बिथांमोना जाहाथे सरकारनिफ्राय मोजां रोखोमै अनसुंथाइ मोनो आङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायनो लुबैदों जाहाथे जाय बिथांमोना खोब गाज्रि थासारि जानानै दङ बिथांमोनखौ जाहाथे सुलाद लाफैयो आरो बिथांमोननो जाबायदि अनसुंथाइ होनांगौ जाबायदि थानाय जानाय होनांगौ बेखौ जाहाथे खुनु रोखोमै खम जानो मोननाङा आं बेखौ गिबियाव खावलायनाय थाबाय आरो दिनैनि जि गाज्रि थासारि बे गाज्रि थासारिया उनाव फैबावनांला आरो बेबायदि
मिथिंगानि जि मोनसे गाज्रि अखा बियो गोबां मानसिखौ हालाय हाफाय खालामदों बिनि थाखाय जोङो बयबो आङो रायजो राजा बिथांमोनखौबो खावलायनो लुगैदों जायफ्रा मोजां थासारियाव दङ जायफोरानोखि लोमसाव जायाखै बा बेबायदि थासारि जायाखै बिथांमोना जाहाथे बिथांमोननो अनसुंथाइ दैथायहरो सरकाराबो दैथायहरो आं बेखिनिखौनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरनाय जाबाय। बे समाव बोथोर बिगियाननिया बुंदों गोबां अखा फैबावनायनि खोथाखौ बे समाव रायजो राजाफोरखौ माबायदि साग्रिद जानो खावलायगोन नोंथाङा? बांसिन गामिफ्रानो बेबायदि थासारियाव थानो गोनां जादों दा बेनिखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे बयबो साबधानै थायो आरो बयबो जाहाथे गाव गावखौनो साबधानै लाखियो आरो बेबायदि थासारिया जायखिजाया समावनो फैनो हागौ बयनिबो गेजेराव दा बेनिखायनो बयबो रायजो राजाया साग्रिद जानानै थानाया मोजां। नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।